आङो दा बर्थमान दङ नर्थ गुवाहाटीयाव जयगुरु टाउना बे साइडथिं थाबोबाय जयगुरु टाउनाव आं बासजों ओंखारनानै बिथिं 200 मिटारसो माने आङो साहाथिं फैदो साहाथिं फैनानै आङो दा बुद्ध मनेस्ट्रियाव दंफैयो मोनथारसिगोन बे साइडथिं मनेस्ट्रिनि लामाया एसे हाजो गाखोलांनांगौ बेनो हाजो फाखा लामा बानायना होदो गेटआ बे साइडथिं थाबोबाय आं दा बेयावनो जिरायना दंथ'यो थांगोन आङो दा लासै लासैनो बरियानो ट्रेकिं खालामलांनांगोन 500 मिटारसो ट्रेकिं खालामलांनांगौ सायाव बुद्धिस्ट मनेस्ट्रिया एकदम गोजौआव दङ मनेस्ट्रिया मिडलोआव दङ ओमफ्राय भिउ पइन्टआ एकदम गोजौआव दङ आं दा नोंथांमोननो एकदम मोजां समायना नाजारा देखायगोन बे लामाथिंनो थांनांगोन ससे थांबावनांगौ ओमफ्राय बे साइडथिं नाय पुरा फ्लेग दङ बुद्धिस्ट फ्लेग आङो दा भुटानाव थानाय बायदि एसे फिलिंस फैदो बेनिफ्राय बे साइडथिं दङ बिराद गिदिर फुख्रि मोनसे दङ ट्रेन लामा दङ बेनो जाहैबाय मनेस्ट्रि आं दा सिङावबो हाबगोन ओमफ्राय भिउ पइन्टआवबो थांगोन नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां जायगा एकदम पिसफुल जायगा नाय मनेस्ट्रिया बेनो वाव भुटानाव थानाय बायदि एसे फिलिंस फैदो आंहा आङो दा मनेस्ट्रिखौ मोनबाय नाथाय आङो दा मनेस्ट्रियाव हाबथ'आ आङो बिथिं थांग्रोगोन आं भिउ पइन्टआव थांग्रोगोन बेनि उनावसो आङो मनेस्ट्रियाव हाबगोन नाय मोजांथार ना मनेस्ट्रिया एकदम भुटानाव थानाय बायदि फिलिंस फैदो नाय बे साइडथिंनो पुरा थाबायलांनांगोन थाबायनो थाखाय पाक्कानि लामा बानायना होनाय जादों थालायनि जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना जुदि बे जायगायाव मालाबाफोर फैयो जयगुरु टाउनाव ओंखारबानो जाबाय जयगुरु टाउनाव ओंखारनानै ससे फैनांगोन थाबायनानै गेटखौ लामायाव नुखागोन नोंथांमोना लामाया बिराद मोजांथार नाथाय बे हाजोखौ दाननानै बिदि फाखा लामा बानायना होनाय जादों सुबिदानि थाखाय टुरिस्टफोरनि मनेस्ट्रिया बे साइडथिं थाबाय बे साइडथिं लेक दङ नाय बिराद गिदिर लेक माबाफोर पार्क जागोन बेवहाय फिउचाराव ओमफ्राय रेल लामा दङ ट्रेन लामा बे साइडथिंनो नोंथांमोना फैबाथाय भुटानाव थानाय बायदि एसे फिलिंस फैगोन नाय मनेस्ट्रिया बेनो आं बिराद गोजौ गाखोबाय दा हाजोनि नाय गारि खारगासिनो बे साइडथिं बिदि थाखो गाखोनो थाखाय सिरि दङ ओमफ्राय गौतम बुद्धनि बै नुहुरनाया स्टेचु माने गुवाहाटी थांबाथाय मानसिफोरा लामानिफ्रायनो नुलाङो नाय आङो दा सिरिथिं गाखोलांगासिनो मेङो एसे माने हाजोनि टपआवसोना बे जायगाया मेङो एसे गाखोबाथाय दा गोजां बोथोर गाखोनाय लोगो लोगो एकदम गरम नांदो देहाखौ गाखोबोबाय आङो पुरा सिंनिफ्राय दा सिरि स्टेप मोनदो बेनि उनाव बिथिं पाका लामा वाव मजा नांदो फैनानै आं आगोलबो खेबसे फैखांबाय बे जायगायाव आगोल टुरिस्ट फैयामोनलै दासो फैनाय जाबाय बे जायगायाव भिडिअफोर नायै इउटुबारफोरा फैयै माने दासो फैनाय जाबाय टुरिस्ट वाव मोनफैबाय आङो पार्सनेलि गंगारफोरनि मनेस्ट्रिफोरखौ बिराद मोजां नाङो बेनिखायनो फैबाबो औहाटारा फैबाबो आं खेबनै जाबाय दिनैसो फैनाया बेनिफ्राय मोजां भिउ नुथारो नोंथांमोननो देखायगासिनो मोजां भिउ नुथारो बेनिफ्राय वाव आई एम स्पीचलेस नाय समायना नजारा एकदम बिउटिफुल नैबे हाजोआ वाइल्ड लाइफ सेंचुरी ओमफ्राय बार्ड सेंचुरीबो इनग्रेट खालामदोंमोन मिसेस रिंकी भुया शर्मा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि वाइफ बेनो इनग्रेट खालामदोंमोन बे जायगाखौ बार्ड सेंचुरी
गोबां रोखोमनि दाउसिन दाउला नुनो मोनगोन बे जायगायाव नाय हाजोसो नालाय वाव मजा ट्रेन खारगासिनो हनै बेयाव दान्दिसे सम जिरायबानो ट्रेन खारबाय थानाय नुगोन ट्रेन लामाया बिथिंनो थाङो नालाय नाय नाय भिउ पइन्टआ बेनो मजा मोनसे लेक नुयो बे साइडथिंनिफ्राय बै गोलाव गोलाव नुनाया बे ट्रेन लामा नोंथांमोना जुदि दान्दिसे सम थायो बेवहाय ट्रेन खारबाय थानायबो नुगोन मोजां मोजां ट्रेन खारबाय थानाय नुगोन बे ट्रेन लामा खाथियावनो स्टेशनबो दङ आगियाथुरि स्टेशन बे लेक बेयाव मोनसे पार्क जागोन बोटिं खालामनो हागोन इन फिउचार पार्क मोनसे जागोन बेनि उनाव सराइघाट ब्रिजखौबो नुहुरो बै नुहुरदों आङो नोंथांमोना केमेरायाव नुगोन ना नुवाबा नाथाय आङो नुहुरदों आरो मेगनजों सराइघाट ब्रिजखौ नुहुरो नैबे जायगानिफ्रायनो नाय बुद्धिस्ट फ्लेगफोरा बिराद मोजां बारजों बिरगासिनो माबा मोनसे कालारफुल मोजां नुयो वाव बेवहाय फैनानै फैबाय थानो गोसो जाबाय थायो फैबाबो आङो खेबनै जाबाय दिनैजो अब्लाबो फैबाय थानो गोसो जायो उनावबो फैबाय थागोन सान्थि नोंथांमोना बुद्धिस्ट मनेस्ट्रियाव फैनो थाखाय नैबे जायगायाव फैनो थाखाय ट्रेनजोंबो फैनो हागोन सुबिदा दङ ट्रेनजोंबो आगियाथुरि होननाय स्टेशन मोनसे दङ बै खाथिथिंनो आगियाथुरि स्टेशनाव ओंखारबानो जाबाय रङियानिफ्राय फैनानै बेनि उनाव थाबायना फैबानो जाबाय ससे आगियाथुरि स्टेशननिफ्रायनो नुहुरखायो नैबे स्टेचुखौ बुद्धिस्ट मनेस्ट्रिखौ नुहुरखायो बरिया एकदम मोजांथार नाय नोंथांमोना नायनो हागोन बुद्धदेबनि गौतम बुद्धनि माने स्टेचु नुगोन बेनि उनाव नैबे भिउ पइन्ट आं दा भिउ पइन्टआवनो दङ बै न' गोजा नुहुरनायानो बेनो जाहैबाय मनेस्ट्रि बेथिं गोजौथिं बै लामा नुहुरनाया बिथिं फैनानै पुरा नैबे टप भिउ पइन्टआव फैनो हागोन फैनाय लोगो लोगो मेन एट्राक्सनानो जाहैबाय नैबे स्टेचुआ गौतम बुद्धनि स्टेचुआ नैबे जायगानिफ्रायनो गुवाहाटी IIT खौबो नुहुरो लेक मोनसे नुयो सराइघाट ब्रिजखौबो नुयो मोजां मोनसे सिनारि नुयो बेनि उनाव नाय बिराद गिदिर अन्थाइ मोनसे नुदोंना केमेरायाव नोंथांमोना बे अन्थाइ मोनसे बेनि उनाव नैबे जाबाय गौतम बुद्धनि स्टेचु नैबे भिउ पइन्ट बे साइडथिं गाहायाव मनेस्ट्रियाव दा हाबनानै देखायगोन नोंथांमोना आङो टपआव फैग्रोदो भिउ पइन्टआव फैग्रोदो गोबां टुरिस्ट फैयो नाथाय दा खयथा जादो टाइमा 10:30 जाबाय टाइमा दा टुरिस्ट गैथ'वा बेलासेफोराव गुवाहाटीनि लकेल मानसिफ्रा फैयो दा गैथ'वा आरो टुरिस्ट नायह नै ट्रेन खारगासिनो नुदोंना नोंथांमोना ट्रेनखौ नै खारगासिनो बेयाव जिरायबाथाय मोजांनो मोनसे नाजारा नुहुरो ट्रेनबो खारबाय थागोन गारिबो खारबाय थागोन नैबे लामाया गुवाहाटी थांगोन डाइरेक्ट बे लामाया बायहाटा सारियालि बे साइडनिया गुवाहाटी नैबे ट्रेन डाइरेक्ट ट्रेननि मानसिफोरा एकदम मोजां नुहुरो नैबे जायगाखौ बेनि उनाव बे मोनसे लेक वाव बे ट्रेना आगियाथुरि जंसनाव माने स्टेशनाव लाखिगोन जंसन नङा स्टेशनाव नै स्टेशनखौ बेनिफ्राय नुहुरो आङो दिनै बै साइडथिं हरे कृष्ण मन्दिर दङ बे हरे कृष्ण मन्दिरावबो थांगोन सानदोंमोन नाथाय दिनै थांथ'ला दिनै सम जानाय नंला आङो थांफिनगोन दा न'आवनो थांफिनगोन आङो बासजों फैदो जोंनि गामिनिफ्राय जोंनि जायगानिफ्राय बेसिम 60 थाखा लायो बास भाराया थांनायावबो 60 थाखा लागोन गरेस्वर लाइनथिं जोंना सिदा नावकाटा गरेस्वर बे लाइनथिं दा मोनायाव माने नावकाटायाव रासमेला नायनो थांनांगोन नालाय ओमफ्राय केमेराखौबो चार्ज होनांगोन गप्र केमेराखौ चार्जआनो गैला बेनि उनाव मेम'रिखौबो एसे खालि खालामनांगोन मेम'रियाबो स्टरेज फुल देखायगासिनो दसे थाबोनसै बेनि उनाव थांगोन नोंथांमोना जुदि आसामाव थानानै भुटानाव थानाय बायदि फिल लानो गोसो दंब्ला नैबे जायगायाव फैनो हागोन नैबे जायगाखौ आं नोंथांमोननो रेकमेन्ड खालामदो पुरा मोजांखा जायगाया नोंथांमोना जुदि खेबसे फैफ्लाङो बोरैबा फैबाय थानो गोसो जागोन नैबे जायगायाव नैबे जायगानिफ्राय नैबे भिउ पइन्टनिफ्राय सान ओंखारबाथाय बिराद मोजां नुगोन बै साइडथिं सान ओंखारगोन नालाय सानराइज जागोन बे सानराइज जाबाथाय फुङावनो 6-7 मोजां मोनसे भिउ नुगोन
बै हाजोनिफ्राय ओंखारगोन साना नैबे हाजो सानिफ्राय नैबे गौतम बुद्धनि टेम्पलनि खाथिनिफ्रायनो हनै हाजोखौ बिराद मोजां नुहुरोना बे हाजोखौ ओमफ्राय बे साइडनिफ्रायबो नैबे हाजोखौ मोजां नुयो बे साइडनिफ्रायबो मोजां नुयो नैबे साइडनिफ्रायबो बे साइडथिं मोजां नुहुरो वाव नैबे जायगानिफ्राय ड्रन बिरहोनो मोनबाथाय बिराद मोजां नांगौमोन ना बिराद मोजाङै रियेल भिउ नुगौमोन ड्रन बिरहोनो हाबाथाय दा ड्रन गैया नालाय इन फिउचार ड्रनबो लानो सिमां दङ मोनसे दा ग'प्र'खौ लाबाय नालाय बेनि उनाव नेक्स्ट लेपटप मोनसे लागोन बेनि उनाव DSLR मोनसे बे मोननैया सिमां दङ दा आंना DSLR मोनसे आरो लेपटप मोनसे नैबे जायगायाव फैनायनि भिजिटिं आवार्सफोरखौ लिरनाय दंखायो मर्निंआव 9टानिफ्राय अपेनिं इभिनिं 6टा बाजियाव बन्द जायो बेलासिनि 6टानि उनाव फैबाथाय नोंथांमोना नैबे जायगायाव हाबनो मोननाय नङा बेवहायनो लिरनाय दङ 6 PM अपेनिं 9टायाव बै मोनथाम बिल्डिं नुदोंना नोंथांमोना बे मोनथाम बिल्डिंआनो जाहैबाय नर्थ गुवाहाटीनि IIT बेयाव बिथिं बेखौ नायलांनो थाखाय GNRC मेडिकेल जानानै थांनांगोन GNRC मेडिकेलखौ उनाव मोनो बे बिल्डिं मोनथामखौ मोनग्रोलाङो IIT आव थांनाय लामाखौ मोनग्रोलाङो हाबनो हाया नोंथांमोना जयगुरुनिफ्रायनो थांनांगोन बै नुहुरनाय टाउनानो जाहैबाय जयगुरु बेथिंनो थांनांगोन नोंथांमोना नैबे जायगायावनो नैबे मनेस्ट्रियावनो गाहायाव दङ मनेस्ट्रिया बेयावनो बर'नि मोनसे एलबाम शुटिं जादोंमोन बर' मिउजिक भिडिअ एक्ट्रिसा दंमोन पुजा मोसाहारि आब' पुजाया दंमोन आङो दा बर्थमान दंफां सायावसो दङ बै नुहुरनाया बेनो जाबाय स्टेचु गौतम बुद्धनि स्टेचु माने बेक साइडथिं फ्रन्ट साइडथिं आं दहाय भिउ पइन्टआव थानाया बेयाव बे साइडथिं फ्रन्ट साइड दा आं बेक साइडआव दङ नैबे स्टुम्पानि खाथियाव दङ स्टुपानि खाथियाव दङ स्टुपा बुङो बे जायगाखौ ना बेखौ बे फाखानिखौ स्टुपा बुङो गुसु गुसु बार बारगासिनो बेनिखायनो आङो दसे दङ बे जायगायाव बेनि उनाव थांसै वाव हाजो नालाय बार सिउ सिउ बारबाय थायो सान्दुङाव थाबा गरम नाङो नाथाय सायाव थाबाथाय थान्दा नाङो हाजो नालाय बार बारबाय थायो वाव थारैनो मोजां मार बे जायगाया थारैनो पिसफुल मार गुवाहाटीयाव थांबाथाय नोंथांमोना गुवाहाटीनि पार्कफोरखौ बेरायबाथाय एकदम दावराव दावसि गारि मटरनि दावराव दावसि मोनगोन नाथाय नैयाव स्रि स्राय निजोम खोलो खोलो बार बारबाय थागोन दाउसिन दाउलाया गाबज्रिगोन दाउसिन दाउलानि राव खोनानो मोनगोन पिसफुल नोंथांमोना नैबे बुद्धिस्ट स्टेचुखौ गौतम बुद्धनि स्टेचुखौ केमेरायाव फिसा नुनो हागौ नाथाय 100 फुटनि खम जानाय नङा ना गाहायनिफ्राय 100 फुटनि खम जानाय नङा गोजौसिम केमेरायावसो फिसा नुदो वाइड एंगेलाव फिसा नुदो नाथाय रियेलाव नोंथांमोना गावनि मेगनजों नायफैबाथाय बिराद गिदिरथार नैबे दंफां सिङावहाय डास्टबिन बानायना दोननाय जादों नैबे अन्थाइ मोनसेखौ बिराद मोजां नांदो गाखोनो हागोन गाखोयो सोरबा सोरबा नाय सेन्देल जुथानि सिन दङ ओइ गोजौआव गाखोयो नैबे अन्थाइ गोजौआव मनेस्ट्रियाव हाबनाय मेन गेटआ बेनो मेन दरजाया नाथाय बन्द जाना दङ आं दा हाबथ'ला गाहायथिं थांसै बेनो मेन टेम्पलनि गेटआ आङो बुद्धिस्ट मनेस्ट्रिफोरनि आर्किटेक्चारखौ मोजां नांथारो बुद्धिस्ट मनेस्ट्रिनि आर्किटेक्चारफोरखौ बिराद मोजां नाङो नाय बिराद समायना बिसोरनि आर्किटेक्चारफोरा आङो दा गाहायाव ओंखारलांसै बे सिरिथिं गाहायाव ओंखारलांसै नैबे भिउ पइन्टआव बारा सम थाला ओंखारलांसै दा रावबो गैखाया टुरिस्ट सासेबो गैया नाथाय बेलासि समाव तामाम मानसि फैयो आङो दा सिरिथिं गाहायाव ओंखारगासिनो मनेस्ट्रि थानाय साइडआव नैबे मनेस्ट्रिखौ नैबे बुद्ध बिहार आसाम मनेस्ट्रिखौ हितेश्वर शइकियाया इनग्रेट खालामदोंमोन 1995 आव आं जोनोम जायाखैमोन बे मायथाइयाव आं जोनोम जायाखैमोन चिफ मिनिस्टारमोन हितेश्वर शइकियाया बे समाव बुद्ध बिहार आसाम नाय आङो दा गाहायाव ओंखारबाय नैबे जायगानिफ्राय लेकखौ खाथियावसिन नुयो बै नै लेकआ खाथियावथार बै गोजौनिफ्राय एसे गोजानाव नुहुरो फिसा नुहुरो नाथाय बेनिफ्राय खाथियाव नुयो लेकआ आर्किटेक्चारखौ बिराद मोजां नाङो ना बुद्धिस्ट मनेस्ट्रिफोरनि
भुटाननि आर्किटेक्चारफोरा मोजांथार आङो दा गाहायाव ओंखारगासिनो नाय सिरिफोरा नैबे गाहायनिफ्राय फैनाय लामाया नाय गारि लाबोनो थाखाय बेबस्था खालामना होनाय जादों मोजांनो गोजौसिम गारि लाबोनो हानाय स्कुटि बाइक कार गासैबो गारिखौनो लाबोनो हागोन नाय बेखौ हाजोसोमोन बे हाजोखौ दाननानै बिदि फाक्कानि लामा बानायना होनाय जादों गाहायनिफ्राय फैनानै बे गेटआ बै साइडथिं गाहायनिफ्राय फैनानै नाय आङो दा गेजेरावनो दङ नाय मनेस्ट्रिया ओमफ्राय बे साइडथिं थांनांगोन मेन मनेस्ट्रियाव हाबनो थाखाय भिउ पइन्टआव हाबनो थाखाय नैबे लामाया बे गाहायथिं थांनाय गाहायनिफ्राय फैनाय बे लामाया मेन लामा बेनो मोनसेल' लामा नैबे आरो गोजौ थांनाय लामा गाहायाव ओंखारनाय लामा बे बिराद खोलो खोलो बार बारगासिनो नाय बुद्धिस्ट फ्लेगफोरा बिराद मोजांनो बिरगासिनो बारजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ लाइक खालाम मोनसे कमेन्ट खालाम भिडिअखौ शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम नोंथांमोननो आङो बेफोरबायदिनो मोजां मोजां जायगा देखायबाय थागोन स' साबस्क्राइब खालामना ला जै बर' हारिनि